मा लाबोदों गोथाव गोथाव लाल लाल क्या है ओ माय गॉड ना जों मा जायगायाव जादों नै मा जायगायाव जादों नै लोगोफोरनो बुंज' जानोसै आरो माहाजोन जाबाथ' ओरैबायदि गोथाव गोथाव जागौमोन आङो मा जागोन जाना नायनोसै माबायदि जागोन बरिया बिथाङा बानायनाया सिनि एसे नांगौ गुरुबसो जादों जोंलाय ना बिदै जानो आमदानि दं खुब देव जालेवो गुदुं जानानै